खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 6 एप्रिल 2020 समबारखालि नोंथांमोननि खाथियाव सानसेनि बरादखौ लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, देहाया मोजाङै थागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां साननो रोंगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, मावनो लानाय खामानिफोरखौ थि समाव मावफुंनो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन, गोसोनि साननाया जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, सुथुरखौ फेजेननो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, देहाया मोजाङै थागोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, सेंग्रा सिख्लाफोरा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन, गुबुननि सायाव बारा फोथायनाय नङा, सोरजोंबा दान्थे बिदान्थे जानो हागौ, सोरबा गोजाम लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, अदेबानि खरसाया बांगोन, समाजाव मान मोनगोन, फालांगियाव मोजां। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, समाजाव मान मोनगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मोजां साननो रोंगोन, गोथों थांखि लानो रोंगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायगोन, गुबुनखौ बोसोन होनो हागोन, गोदान सुबुंजों लोगो जानो हागोन, जाय खामानिखौ मावगोन बेवहायनो मोजां फिथाइ मोनगोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, समाजाव मान मोनगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, गुबुनखौ हेफाजाब होनो खाबु मोनगोन, गुबुना नोंनिफ्राय बोसोन लानो लुबैगोन, मोजां थांखि लानो रोंगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां, देहाया मोजाङै थागोन, सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मोजां थांखि लानो रोंगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां, गोदान खामानिखौ दिनै जागायजेननो हागोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङै थागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, रांखावरियाव
जेनिबो आंखाल जानाय नङा देहाया मोजाङै थागोन फरायसाफोरा फरायनो गोबां बोलो मोनगोन सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन गुबुनखौ बारा दाफोथाय खहा खालामनो नाजागोन रांखावरियाव बारा मोजां नङा खरसाया बांगोन सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांगोन गोसोनि बोलोआ बांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ लोगोफोरनिफ्राय मोजां बोसोन मोनगोन खौरां बिजोंनि सुबुंफोरा समाजाव मोजां मान मोनगोन गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो नाथाय खरसायाबो बांगोन देहाया बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम फुड पयजनिं जानो हागौ गोबां खामानियाव मुखुब थानांगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोथों साननो रोंगोन गोसोनि साननाया जाफुंगोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मोजां थांखि लानो रोंगोन देहाया मोजाङै थागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन सेंग्रा सिख्लाफोरा दिनै मोजां खौरां मोनगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनानै लानो हायो एसेनोसै गोजोन्थों